लोगोफोर जोंहा नो थनाय नागिरदों ने नानि नै लोगोफोर आंहा नो थनायनो लादों आरो दिनैहाय नो थनाय नागिरदों। हाय लोगोफोर आं दिनै गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ बरायहोनाय थाबाय। नै आङो दा मा खामानि मावनो नागिरदों होनबा लोगोफोर नै नो थनायनो नागिरदों आङो लोगोफोर नै दांनाय आरो दा नो थनायसिगोन नोंथांमोनखौ नै नो थनायनो नागिरनायनिफ्रायनो बरायहोनाय थाबाय सनाफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायगोन होननानै। दा नो थनायसै आङो माबायदि नो थनायो नोंथांमोना एसे दिन्थिनोसै आरो नोंथांमोनाबो अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आं दा थनायनोसै ओरै एसे बोनानै लाग्रोनोसै आङो मोजां जानायनि। आंनि चेनेलाव दिनैहाय सोरबाफोर गोदान नायसनबा प्लिज अननानै कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै गालांदो। दा नो थनायसिगोन गामसा थानायनिमोन आरो लोगोफोर बियो सिगाङाव थनायाखैमोन। दासो खामानि गैयैखाय नोखौनो थनायनोसै सानबाय आङो। जमा खालामबाय आथिङाव गाबथानानै थनोसै आरो आङो। बिदि खालामनोसै आरो नो फिथर बानायनोसै। बिदिजोंसो खनो नोखौ लोगोफोर। आजिखालि रेडिमेडसो बानायसै आंना बे सिगाङावनो बायखानाय दंमोन नालाय बिदिजोंनो दाबाय थाखायो। ओमफ्राय आङो बिदिजोंनो दायो आरो फिथर बानायनोसै। लोगोफोर आङो दा बिदिब्ला थनायबाय थानोसै। थनायगासिनो आंहा लोगोफोरनो बिसिनि गिदिर जाबाय आरो फिथरा।
लोगोफोर नै आंहा दा ओंखाम खुरबाय, नै ओंखाम जानोसै। जोंना नै दिनैनि ओंख्रिया मैथा बांगालजों नाथुर, पटल फ्राय, नाथुर बाथोन, सबाय बिमा फ्राय, दालि जलसो नै सनाफोर। ओंखाम जानोसै जोंहा। जानोसै आंहाबो सनाफोर। ओरै साइडजों गुमै मोनजादों आरो गुमै मोनहा केमेरायाव थाफैयासै। जोंनो जासानोसै आरो बेदरबो गैया दिनैहाय लोगोफोर। नाथुरजोंनो जानोसै आरो मैथा बांगाल नाथुरजोंनो। मैथा बांगाल एरि जाबासो खहाबो, पटल फ्राय लोगोफोर नै जोंहा दा जागासिनो आरो दिनैनि आंनि भिडिअ'आ बेखिनियानोसै सनाफोर। एसेयावनो दोनथ'नोसै। बाय बाय। नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन।